सानफ्रामबो बैसागु फोरबोखौ जों फालिबाय थादों गामिनि गाजा गोमजा जानानै जोङो 1953 आवनो जोंनि सनापुर गामिया एस्टाब्लिश बे समनिफ्रायनो जोङो गाजा गोमजायै मोसाबाय थादों खाम सिफुं जथा लानानै जोङो गामिनि हारिमु बर'नि हारिमु रियेल आर'नाइ दख'ना गाननानै जों गस्ला गासिबो हारिमुनि जानानै जोङो खाम जथा लानानै मोसाबाय थादों आरो दिनैसिमबो मोसाबाय थादों आरो मोसालांबाय जों थागोन एकदम मोजां मोनो बैसागुखौ आरो जों फालिलांबाय थागोन जों बिदिनो फैबोदों सारि बैसागआव जों आरामसे गिदिर खुंबावनो लादों दा जों बैसागुखौ बिराद मोजां मोनो बैसागुआ जोंनि हारिनि फेस्टिभेल बर' हारिनि फेस्टिभेल जोंखौ मोजां मोनो जों नागारहायै बे फेस्टिभेल बेखौ जोङो अननो मोनथार नोंथांमोननि गामियावहाय खै न'खरसो दङ जोंनि न'खराव दा 83 दं 83 दंबाबो सासे सानैयाव प्लास अननानै अनसुंथाइ हरदेरो जों अनसुंथाइयाव डिमान्ड गैया जा हायो हरनाय मोजां बे हरनायखौ लादों ओमफ्राय बेसेबां हायो ओमफ्राय बादा गैया अनसुंथाइ लादों बैसागुआव ओमफ्राय जों बे अनसुंथाइ मोननायखौ लानानैनो गाबोनसोखौ जों मोनसे फेस्टिभेल मोनसे खुङो सारि बैसागआव आरो जों बिराद गाजा गोमजायै मोनसे फेस्टिभेल जों खुंनो हाबाफारि लादों बैसागु बुङोब्ला बैसागुआ बर'नि आमाइ थुखुल होननानै बुंजायो बैसागुआवहाय जोंनि माखासे धोरोमनि बा माखासे बर' हारिनि मानसिफ्रा बैसागुखौ खुङा इलेक्ट्रनिक दामनायजों मोसायो बेयाव मा बुंगोन दा बे बुंनायखौ जोङो गोदो नुबोदोंमोन दा बेखौ नुनायाव जों सोलायबोदों जोंनो दा आज 20 बोसोरसो जाबाय जों फार्स्टआव सेंग्रा सिख्ला बुजियाव देक दामना मोसाबोदोंमोन खिन्थु जों सोलायजेननानै फार्स्टआव बे सनापुर एरियायावनो खाम जथा सिफुं दामनानै जोङो सोलायजेनदों खाम सिफुं जथा दामनानै मोसानायानो सेस्थ' आरो सिफुं बिनानै मोसानांगौ आर'नाइ बिदि गावनि ड्रेस लानानै मोसानाया मोजां एकदम सेस्थ' होननानै सानो आरो खिन्थु बै देकजों मोसानायखौ आं मोजां मोना सनापुर गामिया बुंनो थाङोब्ला बयनिफ्राय गोजामसिन गामि बुंनो थाङोब्ला आलुफारा सनापुरा गोजामसिन गामि जों 53आवनो जन्म गोजामसिन गामि ओमफ्राय जों गोजामसिनबाबो जों मोजांखौनो लाखिगासिनो दंखायो जों दा एकदम दा नै हायलालाय हुइलाय गामिनि कालसार खाम सिफुं जथा लानानै आर'नाइ गस्ला गुफुर गाननानै एकदम लंपेन्ट गाननो मोना जोंना लंपेन्ट गस्ला गाननो मोना बिदि गावनि ड्रेस गामसा गाननानै बर' हारिमु गाननानै मोसानो रंजानाय बेखौ लादों आरो बेथ' मोजां खोब मोजां सोंथि नुनो मोनो थारैनो नंमारगौ किसुमान धोरोमनि गेजेरावहाय बैसागु फालिनायखौ जोङो नुनो मोना एक्सुवेलि बे बैसागु होननाय फेस्टिभेलाबो मोनसे लकेल फेस्टिभेल आरो बेखौ माने बर' हारिया माने आजौ आजैनि दिननिफ्रायनो बेखौ लाखिबोगासिनो दङ दा बेवहाय जोंनि हारिमु आरो कालसार बे कालसारखौ माने जोङो फोथांनानै लाखिनांगौ जायोबा बेयाव माने मोनफ्रोमबो धोरोमानो नैबे बैसागुखौ गावनि बर'नि गाननाय जोमनायफोरखौ गाननानै दामग्रा दामजुफोरखौ दामनानै बेबायदिनो न'खर न'खर बा बिदि बैसागु मोसानांगौ बेयो जोबोद माने गोनांथार जों गामिया सोबोदखिनि बे गहपुर माबायावहाय बर' गामि गोजामसिननि मादाव मोनसे सनापुर बियो 1953 मायथाइयाव बियो रेजिस्टार जादों गायसनजादों गायसननायाथ' 1953 मायथाइनि सिगांनिफ्रायनो बेयाव दङ नाथाय रेजिस्टारा जोंना 1953 मायथाइयाव जादों आरो दा बै समनिफ्रायनो जोङो नैबे बैसागु बे माबाखौ जोङो मोजां फालिबोगासिनो दङ आरो ओमफ्राय गोदो दहायसो बुंलांनाय बायदि बे इलेक्ट्रनिक माबाजों दामग्रा दामजुजों गोदो माने मोनसे समजों माने गोरोबलायनानै जोंबो बेबायदि खालामदोंमोन नाथाय फैनानै दायो सोलायबाय आरो जोङो दा माने जों बर'नि माने कालसारजोंनो जोङो दामग्रा दामजुफोरखौनो जों बाहायनानै जों बैसागु रंजायो माखासे गामिफ्राव दासिमबो दङ जे माने बक्स लानानै एबा इलेक्ट्रनिक लानानै मोसायो बैसागुबाबो बैसागु फालिग्राखा मानसियानो बैफोरखौ लानानै मोसायो बैफोरखौ मा रिकुवेस्ट खालामनो सानो आं बिथांमोनखौ खावलायनो सानो बियो मोनसे जोंनि हारिमुखौ जों फोथांनानै लाखिनांगौब्ला जोङो बै इलेक्ट्रनिक बुस्थुखौ दामग्रा दामजुफोरखौ दामनानै मोसायैआनो मोजां एकदम बे मोनसे माने गनायथावै आरो माने गनायथावै बेनिखायनो आं बिथांमोनखौबो माने जों जेरै दायो जों मोसादों बैसागु रंजादों बेबायदिनो रंजानो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायगोन